मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बावैसो जानानै थांनाय जे गान्धी जयन्तीजों लोगोसे बड'फा गेजेरथियारि सालायनाय मावथांखि बेनि दारै जोङो आन्डार 13 जे फुटबल बादायलायनाय बेयो 2 तारिखआव जादोंमोन आरो बेयो गाबोननिफ्राय जे 13 तारिख अक्ट'बर बेनिफ्राय बे मुसलपुर हायार सेकेन्डारि फिल्डआवनो जाफिनगोन बियो दा बेहाय जोंनिया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बड'फानि जि सिमां बेखौ जोङो जाफुंसार होनांगौनि थाखाय जोङो बेखौ बे खेलखौ थामथि खेब जे बियो बादायलायनाया जागोन आरो बियो मोननै जनाव जानो थांगासिनो दङ मोनसे बाक्सा जन आरो मोनसेया बिश्वनाथ जनाव दा गाबोननिफ्राय जि जागोन बेहाय अल आसामनिफ्राय 18टा जि जिल्लाफोर दङ बियो बाहागो लागोन आरो लोगोसे फार्स्ट देग्लाय बोसोरनिफ्राय जे हिन्जावसाफोरनि जे आन्डार 13 बे खेलाबो जागायजेनगोन बेबो मोननै जनावनो जे मुसलपुर हायार सेकेन्डारि बाक्सायाव बे जागायगोन आरो लोगोसे बिश्वनाथ जिल्लानि बिश्वनाथाव जागायगोन दा बियो मोननैबो जि बयस एन्ड गार्लस बिथांमोना जाहाथे मोजाङै गेलेनानै दिन्थिनो हागोन आरो लोगोसे जोबथा फाइनाल खेला नैबे बाक्सा जिल्लानि जे मुसलपुर हायार सेकेन्डारि बेहायनो जागोन दा बेनिखायनो जोङो हास्थायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिखिनि ओनसोलनि रायजो राजाफोर दङ बिथांमोना लैहोर लैहोर बाहागो लाफैयो जाहाथे नायफैयो आरो जोंनि बे खेलजों लोगोसे जोंनि बे आबहावाया जाहाथे मोजाङै आबुं जानो हायो आरो लोगोसे रायजो राजाफोरा मोजाङै जे परिबेसा जे जाहाथे मोजां फैयो आं बेखौनो हास्थायदों आरो लोगोसे बाक्सा जिल्लानिफ्राय जि बिथांमोना फिल्डखौ जिबादि मेहेरगोनाङै बानायगासिनो दं आरो लोगोसे अखा हाबाय थानायनि थाखाय जे बिथांमोना फिल्डखौ जिबादि खालामदों बियो मोजाङै जादों आरो माने अखाफोर हायोबासो दिगदारा बे जागोन दा ओंखायनो गाबोननि जि जानो गोनां जे आन्डार 13 फुटबल बियो गाबोननिफ्राय जाफिनगोन दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासिबो जे जिल्लाफोरखौ खावलायदों जाहाथे जे जायफोर 18टा टीमा पार्टिसिपेट खालामगोन बिथांमोना बाहागो लागोन। गोजोनथाव खौरां TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन। TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकी पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।